खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो क'क्राझाराव बिब' बिनानाव सानैखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथायनि दायनिगिरि साथामनि हेंथायै मैया जोबथा साजा फोसावबाय क'क्राझार स्पेशल जाजआ दायनिगिरि फरिजुल रहमान नासिबुल आली शेख आरो मजामिल शेखनि साजाखौ फोसावनानै होबाय साथामखौबो फासिनि साजा होनाय जासिगोन क'क्राझार स्पेशल जाजनि बे थांखिनि सायाव गोजोननाय फोरमायथिदों महिला संगठन आरो फरायसा संगठना आरो बे सानखौ जारिमिनारि फोसावनाय सान होननानै बुंथियो लोगोसे जाथायनि सायाव बिजिरनाय मोननो हानायनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो बिबानाव थानाय पुलिस प्रशासनखौ साबायखर बावहरो बिथांमोनहा मख'नो गोनांदि थांनाय 11 जुन 2021 मायथाइयाव क'क्राझारनि अभयाकुटिनि बिब' बिनानाव रबिता राभा आरो समायना राभाखौ साथाम दुथांफोरा जिनाहारि खालामनानै बुथारदोंमोन न'नि साखाथियाव थानाय हाग्राबारियाव मोसौ लायनो थांनाय समावनो साथाम दुथांफोरा लोगो मोननानै सानै बिब' बिनानावखौ जिनाहारि खालामनानै बुथारदोंमोन आरो फासि नांनाय महर होनो थाखाय थाइजौ बिफाङाव आलायनानै दोनदोंमोन बे जाथायखौ लानानै क'क्राझार पुलिसआ फरिजुल रहमान नासिबुल आली शेख आरो मजामिल शेख साथामखौ हमदोंमोन आरो दुथांफोरनि हेंथायै चार्जशीट फाइल खालामदोंमोन लोगोसे क'क्राझार पुलिसआ बेनि सायाव संदाननाय हाबाखौ मावबाय थादोंमोन थांनाय 5 एप्रिलाव साथाम दुथांखौ क'क्राझार स्पेशल जाजआ गुबै दायनिगिरि होननानै फोसावदोंमोन आरो मैया दुथांफोरनि हेंथायै जोबथा साजा अदेबानि फासिनि साजाखौ फोसावनानै होदों बिटिसि सोरखारनिसिम गेदेर सोंथि खालामदों बिटिआरनि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा बिटिआरनि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा खौरांगिरि मेल खुंदों खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोनहा सोंथि खालामदों दि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा हाइकर्टआव केस होनाया 10 बोसोरनि बांसिन सोलियोबा बिटिआर सोरखारा बै समसिम बिटिआरआव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थिसनलाय होनाय नङा नामा होननानै मख'नो गोनांदि बिटिआरआव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा हाइकर्टआव केस होनायनि थाखायनो बिटिआरआव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थिसनलाय होथ'नो हाया होननानै दानि बिटिसि सोरखारा बुंबोबाय थानायनि सायावनो टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा बुंथिदों दि जुदि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा हाइकर्टआव केस होनाया 10 बोसोरनिख्रुइबो बांसिन सोलिबाय थायोब्ला अब्ला बिटिसिआव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थिसनथाय होनाय नङा नामा होननानै सोंथि खालामदों लोगोसे 1991 मायथाइनि फोरोंगिरिफोरनो थिसनलाय होनो हादोंब्ला आरो 1999 मायथाइनि फोरोंगिरिफोरनो थिसनलाय होनो थांगासिनो दंब्ला टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो मानो थिसनलाय होनो हाया होननानै सोंथि खालामो बिथांमोनहा बेनि अनगायैबो टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा 427 पस्टनि थाखायल' हाइकर्टआव केसखौ होदों 427 पस्टनि थाखाय बिटिआरआव 7,000निबो गोबां टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ नासयनाया गनायथाव नङा होननानै फोरमायथियो बिथांमोना जेरैबायदि आसाम आरो कार्बि आंलंफोराव एलपि आरो इउपिआव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थिसनलाय होदों बेबायदि राहायैनो बिटिआरआवबो टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थिसनलाय होनो थाखाय खावलायो नङाब्ला बर' बिजोंनि फरायसालिफोरा जोबस्रांलांगोन होननानै फोरमायथियो मानोना गोबां बर' बिजोंनि फरायसालिफोराव सासेल' फोरोंगिरि दङ आरो बबेबा फरायसालिफोराव सासेबो फोरोंगिरियानो गैया लोगोसे फरायसालिफोराव गुन गोनां सोलोंथाइ होनाया थालांगासिनो दं होननानै फोरमायथियो बिथांमोनहा आरो बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनाया बिटिसि सोरखारनिनो बिबान होननानैबो बुंथियो बेनिखायनो बिटिआरआव गुन गोनां फोरोंगिरिफोरखौ थिसननांगौनि थाखाय खावलायो मानोना सोलोंथायानो समाज दानायाव आरो समाजखौ जौगाहोनायाव गोबां गोहोम खोख्लैयो होननानै बुंथियो बिथांमोनहा बिटिसिनि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी बिथाङा 896 लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट राननानै होदों उदालगुरि जिल्लानि धनसिरि डिभिजनाव मोन 896 लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट राननानै होदों बिथाङा बेनि मादाव गं 829 न'खरनो हानि पाट्टा राननानै होदों आरो 67नो कमिउनिटि अनारशिप लेन्डनि सार्टिफिकेट राननानै होदों कमिउनिटि अनारशिप लेन्ड जेरै गिर्जा मन्दिर फरायसालि गेलेग्रा फोथार बायदिनि थाखाय सार्टिफिकेट राननानै होदों जौसिन बिजिरसालियाव 2006 मायथाइनि सिगांनिफ्राय हाग्रा ओनसोलाव थाबोनाय ट्राइबेल सुबुंफोरनो जि हानि मोनथाय होनायनि प्रभिजन दंमोन बेनि गेजेरजोंनो हानि मोनथायखौ होनाय जादों होननानै फोरमायथिदों इएम रनजित बसुमतारी बिथाङा 829 न'खरनो हानि मोनथाय होनायनि अनगायैबो उदालगुरि जिल्लानि धनसिरि डिभिजनावनो गासै 2347 न'खरनो हानि मोनथाय होबावगोन होननानै फोरमायथिदों इएम रनजित बसुमतारी बिथाङा बनसुनि बानजायनायाव जि ब्रैथि बड'लेण्ड बिनाया जागायजेनबाय बेखौ लोब्बा लाखिनानै बनसु सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय माखासे खोथा बुंथिदों गिबियावनो बिथांमोनहा बर' रायजो राजाफोरनाव सोंथि सोंदों दि थारैनो बर'फोरा उदांस्रि मोनबाय नामा होननानै लोगोसे हम आरो फाइनान्सनि गोहोखौ मोनबाय नामा ल' एन्ड अर्डार सिटुएशनखौ कन्ट्रल खालामनायनि पावारखौ मोनबाय नामा थोंजोङै मिरुनिफ्राय रां मोनबाय नामा आरो गावनि गोसो बायदियै आयेन बानायनो हानाय जाबाय नामा होननानै सोंथि खालामदों
लोगोसे ब्रैथि खेबनि थाखाय बड'लेण्ड दाबि खालामजेननो मोननायखौ गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायथि बिथांमोनहा। मानोना बड'लेण्ड सोरजिनायनि जि खोथा बेखौ लानानै जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा राजखान्थि खालामबोदों। राजखान्थिनि गाद्दि गोमाजानो गिनानै बड'लेण्ड दाबिखौ लामा ससेयावनो एंगारदों। नाथाय बनसुआ बर' हारिनि आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि जि गुबै थांखि बेखौ आखायाव लाफिनदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबावदों दि बर' हारिया गोख्रों सोमावसारनायनि गेजेरजों जि मोनथाम गोरोबथा जानानै थांबाय। जाहाथे ब्रैथि सोमावसारनायजों जोबथा गोरोबथा जायो अदेबानि बड'लेण्ड मोननो हायो बेखौ मिजिंथियो होननानै फोरमायथियो। आरो सोमावसारनायाव मोजाङै आगान सुरलांनांगोन। मानोना बर' हारिनि गेजेराव माखासे एजेन्सिस हाबनानै दङ। जाय एजेन्सिसफोरा बर' हारिनि गेजेराव खौसेथिखौ गुलुं गुजुं खालामगासिनो दं होननानै फोरमायथियो। बेराफारसेथिं बे समाव आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि नेशनेल लेभेलाव जेबो पलिसि गैथ'वा होननानै माखासे जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंनो नाजादों। नाथाय नेशनेल लेभेलाव पलिसि लाबोनाया जोंनि आखायावसो। जोंसो सोरखारखौ नारसिननो नांगोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा बामोननि खैसोराव हाबनानै माहारियारि खोथाफोरखौ बुंनो हायै जादों। बड'लेण्ड दाबि खालामोब्ला राजखान्थिनि गाद्दिखौ गोमाजानो गिदों। बेनिखायनो गाव गावनि मुलाम्फानि थाखाय आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि खोथाखौ खोमोरनो नाजादों होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो जारिमिनखौ नायहरोब्ला बर' हारिया जेब्लाबो नासयजाबोदों। दाबो आसाम सोरखारनिफ्राय ओंखारनाय गेजेट नटिफिकेशनफोराव जेब्लाबो नासयजादों। गले गले नटिसआव गोरोन्थि जादों होननानै बुंनो नाजायो। दाबो आसाम सोरखारनिफ्राय बिहु आरो बैसागु खुंग्रा आफादनो 1,50,000 रांनि अनसुंथाइ होनायाव बिटिसिनि राजथावनि क'क्राझार बायदियाव मोनसेबो बर'नि बैसागु खुंग्रा आफादफोरा आसाम सोरखारनि बे अनसुंथाइखौ मोननो हायाखै होननानै बनसु आफादनिफ्राय फोरमायथिदों। बिटिआर गोरोबथायाव BKWACनि जि दफाफोर दङ बेफोर दफाफोरा दिनैसिमबो मावफुंजायैखौ लानानै आरो बिटिआरनि बायजोनि 10 लाख बर' सुबुंफोरनि जि जेंना बे जेंनाया सुस्रांजायैखौ लानानै मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि खौरांगिरि मेल। बिथांमोनहा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिदों दि बिटिआर गोरोबथानि सिगां बर'फोरनि गेजेराव जि मोननै गोरोबथा जाबाय BAC आरो BTC। बे मोननै गोरोबथायाव बिटिआरनि बायजोनि बर'फोरखौ लाफानाय जायाखैमोन। नाथाय थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिटिआरनि बायजोनि गासैबो बर'फोरनि मोनथाय आरो गुबुन गुबुन बिथिङाव जौगानायनि दफाफोरा बिटिआर गोरोबथायाव दं। बेनिखायनो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो सोरखारा इमप्लिमेन्ट खालामनांगौनि दाबि दैखाङो बिथांमोनहा। बिथांमोनहा बुंथिबावदों दि बिटिआर गोरोबथानि दफाफोरा बिटिआरनि सिङाव माखासे मावफुंजानायखौ नुनो मोन्दों। नाथाय BKWACनि दफाफोरा मावफुंजायाखै। गुबैयै BKWACनि थाखाय सिमेन्ट सापरिनि सानजारि नोगोराव जि अफिस बानायदों बे अफिसनि अर्डारा दाबो जायाखै। बेखौ जाहाथे थाबैनो खालामनानै होयो बेनि थाखाय दाबि दैखांदों। बेनि अनगायैबो सेक्रेटारियेटनि अफिस लुनायनि थाखाय जाहाथे रां होयो। BKWACनि सिङाव थानाय भेन्सार फरायसालिफोरखौ थाबैनो जाहाथे सोरखारि खालामनानै होयो आरो 2006नि फरेस्ट एक्ट बेफोरखौ थाबैनो जाहाथे इमप्लिमेन्ट खालामो बेनि थाखाय सोरखारनिसिम दाबि खालामो बिथांमोनहा। फिन लुथिनाय जाथाय रायजोआव मोनफानि उनाव मोनफा लुथिनाय जाथाय जाबाय थादों। बे खेबाव दाखाथिफोरा लुथिनानै लानानै थांदों गंस्नि बलेर' पिकआप गारि। बलेर' डिलारनि गडाउननिफ्राय खावनानै लांदों दाखाथिफोरा। तेजपुरनि डेकारगावआव थानाय महेन्द्र डिलार गडाउननिफ्राय बलेर' पिकआप गारि खावनानै लांनाय जाथायनि सायाव स्टाफआ फोरमायथिनाय बायदिब्ला सिखाव जानायनि सानसे सिगां क्लजिं स्टकआव गासै गं 109 बलेर' पिकआप गारि दंमोन। नाथाय अखानायै गं 102ल' गारि दंमोन। खावनाय जाथायनि सायाव फोरमायथिबावनाय बायदिब्ला दाखाथिफोरा सानै सिकिउरिटि गार्डनि आथिं आखाइखौ खाख्रबनानै गारि गोदाननि साबि दोनग्रा खथायाव हाबनानै साबिखौ लानानै थांदों आरो गारिखौ सालायलांदों। गंस्नि खावनाय गारिनि मादाव गंसेखौ कलियाबराव मोनफिननो हादों। थाव जोबनायनि थाखायनो जानो हागौ दाखाथिफोरा गारिखौ लामायावनो गालांनो गोनां जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। नाथाय आद्रा थानाय गं 6 गारिखौ दासिमबो मोननो हायाखै आरो दाखाथिखौबो पुलिसआ दासिमबो हमनो हायाखै। रासिया आरो इउक्रेन हादरनि गेजेराव गोलाव समनिफ्रायनो दावहाया जागासिनो दं। मोननै हादरनि गेजेराव जानाय गिख्रंथाव दावहायाव गोबां सुबुंफोरनिनो जिउ खहा जानो गोनां जादों। फिन इउक्रेननि रेलवे स्टेशनाव खेबनैयै रकेटजों गाग्लोबनाय जाथाय जादों। जायजों 50निबो गोबां सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों। सानजा इउक्रेननि क्रामाटर्स्क नोगोराव जादों बे गाग्लोबनाय जाथाया। रिपर्टनि बायदिब्ला दावहानिफ्राय जिउ रैखा मोननो थाखाय 4,000निबो गोबां सुबुंफोरा ट्रेनजों गुबुन जायगायाव थांनो थाखाय ओंखारदोंमोन। बेयावनो खेबनैयै रकेटजों गाग्लोबनाय जाथाय जादों। जायजों 50निबो गोबां सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो 100नि गोबां सुबुंफोरा गाज्रियैनो जोखोम जादों। जिउ गोमानाय 50नि गोबां सुबुंफोरनि मादाव 5 उन्दै गथ'साफोरमोन होननानै रिपर्टआव मिथिहोदों। रेल स्टेशनाव जानाय बे रकेट एटेकखौ
रासिया हादरानो खालामदों होननानै इउक्रेन हादरा बुंथिदों आरो सरासनस्रा सुबुंनि सायाव गाग्लोबनाय जाथायखौ लानानै इउक्रेननि प्रेसिडेन्ट जेलेन्स्की बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों। जेलेन्स्की बिथाङा सोंखारिनानै बुंथिदों दि रासिया हादरा दावहाथिलियाव इउक्रेनजों दावहा नांनो गोहो आरो बोलो गैयैनि थाखायनो सरासनस्रा सुबुंनि सायाव गाग्लोबदों। बेनिखायनो रासिया हादरखौ साजा होआगौमानि सरासनस्रा सुबुंफोरखौ गावथारनायखौ बन्द खालामनाय नङा होननानै बुंथियो बिथाङा। गुबुन फारसेथिं इउक्रेननि रेलवे स्टेशनाव रकेटजों गाग्लोबनाय जानाय जाथायाव रासियानि आखाइ गैया होननानै रासियानि मिनिस्ट्रि अफ डिफेन्सआ फोरमायथिदों। मख'नो गोनांदि रकेट एटेक जानायनि सावगारि आरो भिडिअ'आ ससियेल मिडियाआव ओंखारदों, जेराव जेरैथिंबो सेरखाय बेरखाय सुबुंनि गोथै देहा नुनो मोननाय जादों। लोगोसे सेरखाय बेरखाय जादों बिथांमोननि थफ्ला थफ्लि, जेराव बिथांमोनहा जिउ रैखाथिनि थाखाय गुबुन जायगायावसो थांनो नागिरदोंमोन। बेबायदिनो मोनसे दुखुनांथाव थासारिखौ नुनो मोननाय जादों। जौ लोंनाया नखर आरो समाजाव माबायदि थासारि लाबोयो आरो जौनि थाखाय बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांनि नखरा माबायदि जाबोदों बेनि सायाव उदाङै फोरमायथिनानै होदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांनि बिफाया गोबां जौ लोङोमोन आरो जौ लोंनानै बिमाखौ गोबां बुग्लियोमोन। माब्लाबा सानफ्रोमबो आरो माब्लाबा सप्ताफ्रोमबो बुयोमोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। बुनानै माब्लाबा समाव आथिं आखाइ दैखांनो हायै बायदि खालामनानैबो होयोमोन होननानै फोरमायथिदों। बिथांमोननि नखराव बेबायदि जानायनि अनगायैबो खाथि खालानि नखरफोरावबो बेबायदिनो एखे थासारि जायोमोन आरो नखराव फरायनायनि जेबो थासारि गैयामोन होननानै फोरमायथिदों। नाथाय बिथांनि बिफाया जेब्ला जौ लोङा अब्ला भगवद गीता, रामायण महाभारत बायदिनि बिजाबफोरखौबो फरायोमोन आरो बेफोरनि सोमोन्दै मिथियोमोन। लोगोसे बेफोरखौ प्रमद बर' बिथांनोबो फोरमायथिनानै होयोमोन आरो माब्लाबा समाव जयैनो आबादबो मावोमोन। नाथाय जौनि थाखायनो समाजाव आरो नखराव थासारिया मोजां नङामोन होननानै फोरमायथिदों। उननि समाव एबसु आन्दलन आरो NDFB-फोरनि सोमावसारनायाव जौ लोंनायखौ बन्द खालामनो थाखाय जि हाबा मावदोंमोन बेखौ गिनानै एसेबाबो खम जालांदों होननानै फोरमायथिदों। बेबायदिनो एबसुआ गोबां मोजां हाबा मावनो हाबोदोंब्लाबो गोबां खामानियाव दासिमबो जाफुंसारनो हायाखै होननानै फोरमायथिबावो बिथां प्रमद बर'आ। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।